खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजारिया दिनै 14 नं चिरां दुवार बियाबनि बेंटल सेरफां ओनसोलाव सानसेयावनो मोन 15 लामाफोरखौ बेखेवदों इएम रनजित बसुमतारिया गोदान लामा दालांखौ मोनफुंनानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मावफुं सोद्रोमा आरो बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ जाखांफुनाय स्टान्ट खालामग्रा सानसुमा नार्जारिखौ लोगो मोननानै गोजोननाय फोरमायदों बाक्सा जिल्लानि हिनजावसा मौसुमी बर'आ आसाम सरकारनि मोननै साख्रिनि आनजादाव उथ्रिसारदों सालबारिनि आनन्द बाजारनि हाट गलायाव फिसाज्लानि आखायावनो आंगो बिफाया जिउ गोमादों चिप्पाझार थानानि आइसि एबा क'क्राझारनि नितेन चन्द्र रायआ मोजां मोननायनि बावथिनायाव जोबथायाव हमजाबाय सनितपुर जिल्लानि बेलश्री हालामनि सोदोमस्रि गामियाव दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 85थि रुंसारि सान फालिदों मध्य प्रदेशआव हरखाब गोजौ दालांनिफ्राय गंसे बासा गलांनायाव जाथायाव सा 20 सुबुंफ्रा जिउ गोमादों पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्त्रि इमरान खानखौ हमनाय लोगो लोगो इस्लामाबादाव दुंहाव थासारि रासियानि मस्क'आव जानाय उसु चेम्पियनशिपआव क'क्राझारनि गेलेगिरि सानमा ब्रह्मआ मोननै मेडेल देरहादों दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर'थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन